खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो आं दिनै जों गामिनि गुवार आबाद फोथारखौ दिन्थिनो लादों। आसा खालामो नोंथांमोननो आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांजोबगोन। फैदो लोगोफोर बिब्दिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांदोनि। लोगोफोर जोंहानि सिथ्लानिफ्राय नायहरोब्ला बेसे मोजां आरो समायना नुहुरो फोथारथिंजाय नायहर हनै। बेयो सानजौफु समनि नुथाय। ओमफ्राय माइ गायग्राफोरा दायो ओंखाम जानो फैदों न'आव। ओंखायनो आंबो जोंहानि माइ गायग्राफोरखौ न'आव ओंखाम जाहोनो थाखाय लिंनो थांनो ओंखारदों लोगोफोर। आं दायो साइकेलाव गाखोदों लोगोफोर, ओंखायनो बेखिनियाव आंनि ब्लगा एसे बोरैबा नुनो हागौ। अब्लाबो नायलांदो नोंथांमोना। दा दे जों गामिनि समायना आबाद फोथार लोगोफोर। फैगोन। माबोरै नुदों लोगोफोर जों गामिनि आबाद फोथारखौ? ब्लगखौ नायनानै कमेन्ट खालाम लोगोफोर, शेयार खालामनो दाबाव। सानजौफु सम नालाय लोगोफोर, सान्दुंआबो गोसाथार नालाय मानसिफ्रा दंफां साहायाव जिरायदों आरो खायसेफ्रा ओंखामबो जादों। नै लोगोफोर, जोंहा रुवानिफ्रा सान्दुं गोसा नालाय दंफां सिङाव जिरायदों, मेंदोनो बेसारा। लोगोफोर, जोंहानि रुवानिफोरखौ ओंखाम जाहोनो थाखाय आं न'आव लिंनो फैदोंमोन। ओमफ्राय दा बिसोरो फैगासिनो दङ। उनाव थाबोबाय, जों साइकेलजों फैग्रोबाय। ओमफ्राय जोंबो न'आव फैगासिनो दं लोगोफोर। फैफिननायनि लामायाव माबोरै नुयो सिनारिखौ नायदो नोंथांमोना। सान्दुं गोसा।
लोगोफोर फोथाराव रावबो गैलिया ओंखाम जानाय सम जाबाय नालाय बिरे बिरे थांनाय आंनि गोसोआ नोंनाव जानो थांबाय खायसेफ्रा गोजो गोजो जोमैनि दाउजों बिरफाना थानो नोंखौ सानना आङो जाबाय फागोला माथो थाङो आंनि समा हमनो आं हाला अननाय आंनि होनो नोंखौ नागिरदों आं गोसोआव सिमां नुना नोंखौनो खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो खाथियाव थाबा नोङो